लोगोफोर नोंसोरो देवालिनि नामै मा मा बायखो आरोना ओमफ्राय आं मा बायदों आङो देखायनोसै नोंथांमोननो सिगाङाव आंहा देवालिनि मुङाव बेखौ बायदों बियो मा मिथिगौ ना लोगोफोर मेजिक आलारि बाथि नै बेयाव आङो टेस्ट खालामनोसै बेयाव होबानो रिजोंगोन बे गुफुर ओमफ्राय सिङाव बिदिल' नङा आरोना बे दैजोंबो जोङो एडभान्स हेपि देवालि लोगोफोर ओमफ्राय बेखौ आङो देवालिनि जोंनाय खालि लगायनाय खालिसो फोजोंगोन आरोना ओमफ्राय नोंथांनो आं एसे देखायग्रोदों दैया गुस्राबाय नै आंनिया सोर सोरनो नांगौ बेखौ बायनानै लादों आरोना लोगोफोर बारा दाम लाया 30 थाखाल' लायो हेपि देवालि होननानै बिदि आरोना